गैलालै नै गासिबो सेवजोब्बाय फानाखैनोमोन दाम खमनिनो हरलांलाबायलाजोब्बाय लकडाउन जाना होबाय ओरै फारसेथिं मार्केट गैया दामखौनो होआ सेवजोबलांबाय बिफाङावनो नस्थ' जाजोब्बाय तरमुसा खामजोब्बाय फाननो हायिनि खामला जोबखाबाय नै बिराद गिदिर गिदिरमोन खामजोब्बाय सेस खामजोब्बाय नै फाननो हायिनि मा जाबावनो जाखो सेसखानै बरबाद 5 केजि नैबेबोथ' 5 केजि जागौमोन खामजोब्बायलै मा जाबावनो जाखो नै सेसखासै नै बिथिंजायनिया जा गिदिर गिदिरासो खामबाय नायलाय बेथ' बिराद गिदिर नै 5 केजि बारगोन जोब्बाय नै थाइसेबो खायाखै नायलाय जोंना बागाना खामजोब्बाय सेस खामजोब्बाय नै फिथाइया नायलाय सान्दुंजों खामजोब्बायलै सेस रोदाव रोदाव ओरै खामजोब्बाय नै नायलाय नै थाइसेबो फाननो मोनाखै खामजोब्बाय बाजार गैयिनि बिफाङावनो सेवजोब्बाय नै मा जाबावनो जाखो बे खाफाजोब सेवजोब्बाय मोजां मोजां गिदिर गिदिरमोन ओरैनो सेस बरबाद खामजोब्बाय सान्दुंजों मार्केट गैयिनि सेस ओरैबो दङ नै मेरला दङ गासिबो जेरावबो खामजोब्बाय एसे फानाखैमोन